बे जाहैबाय दानि खामानि मावबाय थानाया जाहैबाय जोंनि थांलाय फैलाय गारि घरा थांलाय फैलायनि इमारजेन्सि सोलिथ'नायनि थाखाय आरो दैज्लांनि थाखाय सोलिनांगौनि थाखाय आरो जोङो नैबे 1-2 मासनि बिथोरावनो जोंहा मोनसे फुल फ्लेजेड लामा जानो थांगासिनो दं बे स्टेट फान्डनि गेजेरजों बे मावफुंजागोन बेखौ जोंनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङाबो फोरमायगासिनो दं चिफ साराबो फोरमायगासिनो दं बे खम समनि बिथोरावनो 2 मासनि बिथोरावनो बे गाहाम लामाया मावफुंजागोन आरो बे थांलाय फैलायनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय सुबिदा जागोन दा आङो बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौ आपनार माने मिडियार जुगिदि आमार सरलपारा आरो उल्टापानि अঞ্চলত থকা 4টা ब्लक सरलपारा ब्लक आरो उल्टापानि ब्लक लुंसुं ब्लक आरो लावपानि ब्लकत जिमानखिनि गाँवत থকা মানে राइजবিলাকক মই অনুৰোধ কৰিব বিচাৰে আপোনালোকে নিশ্চয় জানে কেতিয়াবা মানে নিজৰ মানে কিবা দৰকাৰ হয় কেতিয়াবা মানে হাতীৰ আক্ৰমণত কেতিয়াবা মৰিব লগা হয় তেতিয়া আমাৰ সৰকাৰৰ মানুহ লগৰ ওচৰত আহিব লগা হয় সেইকাৰণে সদায় আপোনালোকে মনত ৰাখক মানে সৰকাৰৰ লগত ৰিলেশ্যন যোগাযোগটো থাকিব লাগিব কেতিয়াবা সুবিধা অসুবিধা হ'লে আপোনালোকে মানে আমাৰ পাৰ্টি অফিচৰ আমাৰ লগত যোগাযোগ কৰিব লাগিব এইবিলাক কথা আপোনালোকে মনত ৰাখক आं बेखौ खावलायदों बे ओनसोलनि मोनब्रै ब्लकनि रायजो राजाफोर दङ दिनैहाय माबा मोनसे सुबिदा असुबिदा जायोब्ला नोंथांमोनहा जोंनियावनो फैनांगोन नोंथांमोनहा जेरैबायदि थांनाय समफोराव जोंखौ लोगो हमफैनानै माखासे दुख सुखनि खोथा सावरायफैदों माखासे उसुबिदाफोरखौ लानानै सावरायफैनाय समाव नोंथांमोनखौ जों जेरै हेफाजाब होदों बेबायदिनो फैबाय थानाय समफोरावबो जोङो नोंथांमोनखौ हेफाजाब होगोन दिनै जोङो लिंसुङाव थानाय माखासे रायजो जानाय जोंनि रायजोफोर आरो उल्टापानि ब्लकआव थानाय सरलपारा ब्लकआव थानाय लावपानि ब्लकआव थानाय बिथांमोननि माखासे गोबांथार समस्याफोर दं बेफोरखौ लानानैनो जोङो बे रायजो राजाफोरनि थाखाय जों खामानि मावगासिनो दिन सान हर जों खामानि मावगासिनो बिथांमोननि रायजो जानाया जाहाथे बोरै पार्मानेन्ट जायो बेफोरखौ लानानै जों खामानि मावगासिनो दं ओंखायनो रायजो राजाफोरखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं खावलायहरदों रायजो राजाफ्रा अरायबो जोंजों जगाजग थानांगोन जोंनि हेफाजाबखौ नोंथांमोनहा मोननो लुबैयोब्ला जोंजों हेफाजाब थानांगोन जोंबो नोंथांमोनखौनि हेफाजाबखौ मोनोब्ला जोंबो नोंथांमोनखौ हेफाजाब होगोन बेबायदिनो जों फैबाय थानाय समाव जोंनि रायजो राजाफ्रा बयबो साबधानखासै सोरबा बिरोधि दलफोरनि खोथा बुंनायखौ बिथांमोनहा बुजिखागौ दिनैहाय बेयाव मा भावथिना देखायहैदों दिनैहाय मा गेम गेलेहैदों बेफोरखौ मिन्थिखागौ एक्चुअलि सरकारनि माखासे नियम नितिफोरखौ लानानै हयथ' बेफोर लामाफ्रा मावजायो दिनै सोरबा बिरोधि दला सोरबा पार्टिखौ बदनाम होनो थाखाय बेफोरबायदि एक्टिं खालामनाया बहुत 1 বছৰৰ আগত মানে যে ব্যক্তিজনে আমাৰ সন্মানীয় প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ছাৰক মানে হিজৰা বুলি কৈছিল তেনেকা ব্যক্তিক আকৌ আৰু BPF দলত মানে এতিয়া ইউথত ভাইস প্ৰেসিডেন্ট বনাইছে এইটো আমাৰ কাৰণে খুব দুৰ্ভাগ্যজনক কথা তেনেকা ব্যক্তিক মানে পাৰ্টিত আনিব লাগিছিল এতিয়া আমি কি ক'ব লাগিব আমি বুজিবলৈ পাইছোঁ এতিয়া মানে তেতিয়া হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে মানে এক্টিং ড্ৰামা কৰিছিলে ড্ৰামাৰ হিচাপে তাক মানে এক্সপেল কৰা হৈছিলে আকৌ তাক তেনেকা ব্যক্তিক আৰু ইউথত ভাইস প্ৰেসিডেন্ট বুলি এতিয়া পদত মানে এতিয়া সোমাই দিছে बेबायदिनो बेफोरबायदि गाज्रि खामानि मावग्रा गाज्रि राव बुंग्रा सुबुंफोरखौ बिदि गिदिर पदआव होनो नाङामोन दा आङो हाग्रामा महिलारी सारनिसिम मोनसे खावलायहरनोसो लुबैदों जोङो हाग्रामा महिलारी सारखौ आङो सेलुट खालामो बिथांनि जाथिनि मावनाय बिथांनि हारिनि थाखाय मावनाय देशनि थाखाय मावनायनि थाखाय दासिमबो जों सेलुट होयो बिथांखौ नाथाय बिथाङा खस्थ' खालामबोदों जाथिनि थाखाय बिथांनि जिबनाव दिनै आर्मी पुलिसफोरनि आखायाव थैनांगौ दंमोन गोबां दिनै बाक्सा बायदि जायगायाव बाक्सा डिस्ट्रिक्टफोर बायदि जायगायाव सालबारि रुपहि एरियाफोर बायदियाव बिथाङा सुथुरनि आखाइयाव थैनांगौ दंमोन नाथाय बिथाङा खाफाल गोनां इसोरा बेखौ बासायनानै दिनैसिम गोथां महराव दोनदों दिनै बिथांखौ जों बाख्नायो दा बेफोरबायदि नाथाय बिथाङा दिनै बिनि आखि आगदा थानाय बै प्रहलादमोन बायदि सुबुं थानायनि थाखायनो दिनै बिथाङा गावनि मासिनिफ्राय गावनि मासिखौ खोमानो गोनां जादों ओंखायनो आं खावलायो जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि हाग्रामा महिलारी सारा बैफोरबायदि सुबुंखौ जाहाथे साबधान होयो आं बेखौसो खावलायदों दिनै बे ड्रामा खालामनायफोरखौ जोङो नुनो मोनदों बिथाङा जे प्रहलाद ब्रह्मआ बिथाङा बुंदों जोङो राजनितिक मुलाम्फानि थाखाय बेखौ मावनाय जायाखै होनदों नाथाय जोङो नुनो मोनदों मैयाहाय माने जिसिबियाव पार्टिनि फ्लेग खानानै बेनार खानानै खामानि मावनाय मा भावथिना जाखो बेलाय
दिनै राजनैतिक मुलाम्फानि थाखाय मावनाय जायाखै होननानै बुंबाय जिसिबियाव माने पार्टिनि बेनार खानानै खामानि मावनाय जाबाय दिनै बेफोरो बेसेबां लाजिनांथाव